Paya sudah ngangkut. Ayo apa ya? Dia nak Apa itu sih? Oh, tak tahu. Pati nak berapa? Kan pindah sih. Latihan baik baik. Apa ya? Kau siapa pati? Latihan. Nei bazi moनानि न'आव मोनफैबाय. जलफाय नागिरनानै फैदों. इसानि मैगं बारियाव. सानाव दुन्दिया फिसा फिसा जाहांबाय दा. दुन्दिया खायनो. जलफाय जानो फैदों. আপি কি করছে? ओंखाम जाखांबाय? बे सासे फैगासिनो दं. हा? दङ. नै जलफाया. जलफाय बिफाङा सुग गैया बेसारा सानफ्रामबो हानजायो. दुन्दिया लानानै फैलायदों आं नै. जलफाय खाजि जानो. नै जलफायखौ हाननानै लाग्रोनोसै. ओमफ्राय उनाव देगोन आरो. दुन्दियाजों आरामसे दिनै देनानै जागोन. फिथाइयानो गैला माथो गेसें जाबाय. बै फिथाइया थानायखायसो दासिमबो दं. ओइ अयथासार जाजाखाबाय. देन्जार थायखादोंमोन. दैलिक जाबाय थानानै जाबाय थाबाबो जोबबावाखैसो. हाननानै लाग्रोनोसै. जलफायखौ जों जाथ'ला लोगोफोर नारें जुमब्रासो नागिरनो फैबाय. ओइ बाजै मोनाव दङ इसानाव लाना फैनोसै. ओमफ्राय इसानि बिबारखौ मोजां नुनानै माने आं भिडिअ लाबाय आरोना. फटक साफायनोसो मोजां जादोंहाय. ओरैबायदि मोजां जादों नै बिबारा. बरिया. ओइथिंबो दंना? आयु आयु आयु. जोंहानावबो मोजां जादों ओमफ्राय माबादों आरो. बिबारा जानो गेसें एसे. बिसोर रावबो गैया नामा? बियावबो दं. है देखायाखै. नारें जुमब्रा लायनो जोंहानावनो थायोमोन आरो नारेंआ ओमफ्राय हा? जोंहाना एबार एम्फौ सुनानै सिरिजोबदों आरो मोनियावनो. बे मालायनि गय बारिखौनो देखायलाबायनोसै आं. सबायबो दं नामा? ओइ सबायखौबो खावना लांनांगोनहाय दाहाय. माथो सबायबो दंलायो. मिथिया. होआखै दा. मुलि होनाय जानानै दैना थादो आरो खावनानै जानानै. सबायखौ नुबानो जानो लुगैयोना? जाबाय. गय बारिया जि मोजां. एबारसो इयाव थालिर गायनायखाय मोजां जाफिनदों. थालिरा आरो बारासो सालायबाय खोमा नै दानफायनांसिगोनसो. जोंहानि न' खाथिनि बारि आरो बेखौनो देखायना होबाय आं. नारें जुमब्रा नागिरनो फैनानै मालायनि बारि बारि खना खनि फैनो गोनां जाबाय. ओइलायखो मोनफैबाय. बाजै मोना रावबो गैया आरोना. ओमफ्राय जों नारेंखौ हानना लांसै आरो खावनाय स्टाइल. ओइनि नारें जुमब्राया आं दाख्लिबो थाइनै लांदों. गोथावथार. बाजै मोनानि बागाना मालाय जेबो जायाखैनो. आंनासो थैजोबबाय. नैसिनाव बिबार दंसिगोन. न'सेयावथ' जि मोजां मोजां दङ. हा? ओइदि आं लाबोखांबाय माथो. लावबाय. आंजों बिबारा थांजायाहाय. मालायनि बिबारखौनो देखायनोसै. बरिया. हानदो. गोमोनखौ नायनानै हानदो. जै. थुखांबाथाय जै दे. ओइ देन्थायाव थुना होब्रा देन्थायाव. ए. गोथांसो खोमायो.
इयो थुखाबाय नालाय थुखादो इखौ खस्थ' मोनगोन नङाबा इयो गोसा थुना होलाय जिखि जाथों गेजेराव खस्थ' मोनबा मोनथोंसै नङाबा इ गाज्रि जागोन थुना हो जै सिरिबाय दे थाइनै सानबावदो आं दा थाइसे लांगोन गैलानो माथो गाहायाव जिखिजाया हानदोल' ओइ जाबाय थाइनै जागोन ना ओमफ्राय आं थाइसे लांगोन माब्रै लांगोन दा खथाथु थिखोनानै लाग्रोनोसै एबार बेजों थांनांगौहाय मा लेथिं हानखोमानानै लाबाय बाजै मोनानाव नारें जुमब्रा आयौ जोंहानावसो नारें खावदोंमोन होननानै बाजैया मबाइलाव नुबा मिनिनोनो देनां ओइ हांसोआ नै माबायदि हाबनानै दं बरनना होनांगोनदां इसानसो इसाबो गैया माजों हाबो इसाबो थांदों खोमा गैलाहाय हांसो फिसाया दुन्दिया नै लोगोफोर ओमफ्राय बानलु सावनानै लाग्रोनो एसे बुरजा बानलु बानलुखौ आरो जे सावसिगोन बानलुखौ हा नारें होनखो ना मा होनखोथाय लाजि गैयि दे सावनानै लाग्रोथोंसै होबाय जोंहा आफिया थबसियाबो जि मोजांखायसो गोथाव दोनदो सिखाया हरलाय बेखौ हानाय नायनोसै बेखौ दोनखो सिखाया ओइखौ लेमनोसै होमबा थोनाय नङा गैला एर'प्लेना नुहरदों नुहरनायालाय एर'प्लेन खारदों नै नारेंआ लगायबाय जा दांनो बानानै थबसियाव दे थबसियाव बिदैखौल' जा ओमफ्राय नोंनो लगायनानै जा थबसियाव मालिकआ जानांगौ थांबाय थांबाय हारसिं जाबा हामगौमोनहाय बिमानि खिथाव होबाय आखाइजों लगायनाया गिदोंमोन दय दा होबाय नै जायोबा खुदै गखाबाय आङो खुदै आयौ नोंनि बाहागो दै इयो जिलाय दलदनो जिरना हो आंखो बाथोन बानायना हो इनो माबा बानलु संख्रि फोनना हो गैलाहाय थबसियाव लगायमारबाय आलु बायहै नाङाखैनो साम'जों एर नारें जुमब्रा जानो फैग्राफ्रा इनो नोंसोरो खामानिखौ बेलेगाव मावदों ओमफ्राय जानायाव मा साखिनोसै नै साखिनानै जायोबा जाबाय संख्रि नांगौ संख्रि एसेबो नांखायाखै संख्रिया एफा बुरजा होदोंमोन माथो आं नांखायाखै आरोबाव संख्रि नांगौनो बिनो नै ओजाङाबो अख्राङाबो हारसिं जादों बानलु होदोंना होखै संख्रिखौ जादों नुवाखै फोनलानानै लगायखानांगौ बैखौ जिरना लगायलाबायना होनांगौ माबा हो एसे जानो बुरजा गोलैगोना आखाइजों दांला सामस लाबोखाबाय खालामनांगौबा बा मालाय न' खाथिखाय गैला नोंखौ बावबाय एसे होफ्लालाय एसे होलाय गाबख्रावाहाय ओइलाय बेखौसो जाखादों मेगनाव होबना ला ओमफ्राय लाजिदों नामा दांफायैखाय जाबाय थबसियाव जानोसै आइया बिदै होबावबाय नै नारें ना थबसियाव सासे दोनबाय नै ओइ सामस दंखायो सामस दं ओइ नै
नै दयनि खाजियाथो इनि थबसियाव देना जाफिनबावबायसो सोरनि नाम खारिगोन दा थुनुनि ना आपि थबसियाव नोंना देना होबाय नै देखाया दिनै रावबो नुजाखायाखै मालिकआ नुजाखायाखै फै नै गोखा जासिगोन आरो आंबो नै थाइसे लेमनानै जाबावबायसो बेनो लास आरोना जानाया लास